हाय लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय दा बे समाव नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों चीन हादोरनिफ्राय हलिउडनि मुंदांखा आरो चाइनिज एक्टर नोंथांमोना बयबो सिनायखागौ जेकि चाननिफ्राय मा खौरां नोंथांमोननिसिम बेयाव लाबोना होफैनाय जादों दा बिथाङा बुंदों गावनि फेसबुक पेजआव बुंदोंमोन बेनिफ्राय लानाय जादों नोंथांमोनखौ गिबियावनो बुंखानाय जादों बिथाङा दा सोलिफुबाय थानाय कर'ना भाइरासनि थाखाय माखासे साजेसन होदों जाय साजेसनफोरखौ नोंथाङा दिनैहाय खोनानो मोनगोन बिथांनिफ्राय खोनानांगौनि दरखारा दङ बेनो होनबा बिथाङा चीन हादोरनि आरो चीन हादोरावनो कर'ना भाइरासनि जोनोमा जादोंमोन दा बे हिसाबै नोंथांमोना बयबो खोनासंगोन होननानै मिजिंथिदों दा बिथाङा जोंनि बा मुलुगनि सुबुंफोरखौ बा गावसिनि हादोरनि सुबुंफोरखौनो खावलायदों दा बे खावलायनायानो जाहैबाय नोंथांमोना खोनासंनानै ला आरो बिथाङा इंराजि रावजों बुंदों आरो इंराजि रावजों बुंनायखौ नोंथांमोननो आङो साइडआव टेक्स्ट लिरनानै होदों नोंथांमोना मोजाङै नाय खोनासंनानैल' थानो नाङा नायलांफाबाय था बिनि थाखायनो मा बुंदों मानो होनबा फ्रायानो इंराजि बुजिया आं मिथिगौ नाथाय जायफोर नोंथांमोना बुजिखायो नोंथांमोननि थाखाय साबायखर बावबाय अब्ला नोंथांमोना आसा खालामगोन नायगोन होननानै नायलांदो Hello, I'm Jackie Chan. I know it's a very difficult time for everyone right now, and we all face the same problem, the coronavirus. It's very important to stay at home with your family and follow the rules of your government. If you have to go out, please remember to wear your face mask and wash your hands frequently. Protecting yourself is protecting your family. Stay safe, stay strong. I truly believe we have a brighter future ahead. 加油. Thank you. दा नुबाय नोंथांमोनहा बिथांनिफ्राय मा बुंदों बिथाङा बेखौनो बुंदों फिन खेबसेबाव खिथानाय जादों साफ्रोमबो कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नायनि थाखाय न'आवनो था होनदों जेरावखि थाङा जेब्लाबो मास्क गाननानै था होनदों आरो आखाइखौ जेब्लाबो सम सम सुबाय था होनदों आरो गभर्नमेन्टनि बा गावबागावनि गभर्नमेन्टनि रुल्सफोरखौ फल' खालामनानै सोलिनो थिनदों आरो गावखौ आरो न'खरखौ जेब्लाबो रैखा खालामनो थाखाय बिथाङा बुंदोंमोन डाइरेक्टलि बेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर बावबाय गुबुन गुबुन भिडिअनि थाखाय इन स्क्रिनाव जाखांफैनाय भिडिअ नायनो हागोन चेनेलाव गोदान फैदों साबस्क्राइब खालाम एसेनोसै गोजोन्थों